बा बिथांमोननि थुनलायनायावनो आरोबाव सोरजोंबा गावथार जानाय, सोरनिबा हिन्जावनि सिन्दुरा गोमोरनांगोन नामा, सोरनिबा गथ'नि बिफानि जिउआ खहा जागोन नामा, सोरनिबा सिलायनि भारत सिलायनियाव सोरनिबा जिउआ आरोबाव गोमाबावगोन नामा, जोङो बेखौ नोजोर होनाया एसे गाहाम। हेल' गुड मर्निं, बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। जायखिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन, बिनि उनावहाय नोंथांमोना बुजिगोन आरो जाय बिथांमोनहा बे भिडिअखौ मोनगोन नोंथांमोना शेयार खालामना हो, जाहाथे सोरबाफोर मिथियाबो जाहाथे नैबे आंनि बुंनायजोंनो बा आंनि भिडिअनि थ्रुयैनो सोरबा मिथियाबो मिथिथों आरो जायफ्रा बैफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाना दङ बा बिथांमोना गोथौयै हाबना दङ बिथांमोनहाबो बिनिफ्राय माने मिथिनानै गाव गावखौनो एसे जानगाराव थानानै गाव गावखौनो एसे सेफ जायगायाव थायो। आंनि बुंनाया नैबे, जेला माने जोंनावहाय 2021 सनावहाय बे पानबारियाव जिथुनाखि रिजार्भ हायावखौ लानानै दाङाबाजियाव जोंहा आसामनि सानै सुबुङा जिउ गोमादों। जेरैहाय माने बेफोर हाखौहाय जों मिथिनायाव मोनो बेफोर हाया सासे अरुणाचलिनिमोन, खिन्थु हाखौ नायोबाथ' जोंनि आसामनि जानांगौ, आसाम सरकारनि, खिन्थु बे जाथाय जानायनि खाथि खालायाव जिमानखिनि दङ बेयावहाय जोंहा आसामनिबो मानसिफोरनि हा दंमोन आरो लोगोसे जोंहा फरेस्टनि बेयाव बागानबो दङ, फरेस्टनि दंफां गायनाय बायदिसिना दासिमबो बेयाव दंबाय दं। खिन्थु नैबे जाय जायगायाव जोंनि आसामनि सानैनि जिउनि खहा जादों बे जानाय हाखौहाय दासिम जोङो नुनो मोनो, दासिमबो माने जोंनि आसाम गभर्नमेन्टनि फरेस्टआबो बेवहाय दासिमबो जेबो दंफांबो गायनाय जायाखै बा जेरै दङ बिदिनो लामैनो हाजोसिम गुवारैनो दङ। खिन्थु बिनि हानि सोमोन्दै जोङो दाबो मिथिया, ना बे हाया जोंनि आसामनि मार ना बे हाया अरुणाचलनि मार। खिन्थु बे जाय जायगायाव जाथाय जादों बे जायगानि जाथायाव एकदम ओरै सिमासेयावनो जिथुनाखि ओरै खोलाहा बे हाया जाहैबाय जोंनि आसामनि मानसिफ्रानो बे हायावहाय बायदिसिना खेथि खालामनानै जाबाय दंमोन, नाथाय बेनि हाखौहाय फ्राय माने आसाम गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टनि जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बाउन्डारि खालामनानै बेयावनो दंफांखौ गायनाय जाबाय। नाथाय जाय जायगायाव दावराव जालायनानै जोंनि आसामनि सानै सुबुङा जिउ गोमाबाय बे हाया खिन्थु दासिमबो लांदाङैनो दं, जेबो गायाखै, ना दंफांबो गायाखै, ना आसामनि होननानै जेबो बेनार सेनारबो गैया बा फ्लेग सेटबो गैया, खिन्थु बिराद गुवार माने बे हाया, खिन्थु बे हाया सोरनि जों दाबो मिथिना मोना, ना गमामायैनो आसामनि मा ना गमामायैनो अरुणाचलनि मा जानांगौ खोमादां अरुणाचलनि। बेनिखायनो माने आसामनि फरेस्ट गभर्नमेन्टआबो बेखौहाय सेनानै लानो हायाखै। मानो होनना बुङोब्ला माने बे हाया सोरनिबा नामाव थानायखायनो जुदि आसामनि नामाव थायोबा जुदि आसामा बेखौ आसामनि फरेस्ट गभर्नमेन्टआ अलरेडि लाखांसिगौमोन आंनि नोजोराव आरो। खिन्थु दा आङो बुंनो नागिरनाया नैबेसो मोनसे, आङो नैबे खोथाखौ खोनादों, बेसेबां हसा बेसेबां मिसा बेसेबां सैथो मिथिया, खिन्थु सानैसो मानसिफ्रा रायज्लायसोदों आरोना। जेरैहाय माने दाङाबाजि जागोन नामा जोंनि नैबे गगामुग मिंमां बा ओरैजाय मधुपुर साइडखैबो आरोबाव मोनसे समावहाय हाखौ लानानै दाङाबाजि जानानै जोंनि माखासे सुबुंफ्रा सोरबा माने सोरनिबा अरुणाचलनि सिलायनि गुलियाव सोरबाफ्रा बोलि जाबावगोन नामा, आं बिनि सायावसो बुंनो नागिरदों। खोनानो मोन्दों जोंनि नैबेयावबो दायो मोनसे टिम बायदि खालामनानै मोनसे माने हा होगोन होननानै सोरनिफ्रायबा बेफोरबायदि मोनसे फिस माने सोरबा सोरनिफ्रायबा लादों, सोरबा माने हाखौ आंनोबो नांगौ होननानै सोरबाफोर बायदियाव माने फिसखौ हरनाय जादों। आंनि खोनानाय आरो बियो, मानसिफ्रा माने बेफोरनि सोमोन्दै एसे एनै रायलायदों, आंबो खोनादों, खिन्थु बेसेबां सैथो बेसेबां असैथो आं मिथिया, खिन्थु खोनानायखाय आं बुंदों आरो। जुदि गमामायैनो जुदि हा होगोन होननानै सोरनिफ्रायबा फिस लामारदोंब्ला बा जुदि सोरनिफ्रायबा बेफोरबायदि माबा मोनसे बुंनानै सोरखौबा बुरखायनानै सोरनिफ्रायबा बेफोरबायदि लादों नामा, जुदि लामारदोंब्ला बिथांमोना माबे जायगायाव हाखौ होगोन आरो बिथांमोना सोर हाखौ होनोलाय, बिथांमोना माबायदि हानि मालिक, नङा होमबा? जों बेखौ साननानै लानायाबो गाहाम। जुदि बिथांमोनहा जुदि हाखौ होमारगोनब्ला आरो बिथांमोना माबायदि हाखौहाय सोरनो होगोन आरो सोरनि हाखौ सोरनो होगोन। जेरैहाय माने एखे 2021 सनावहाय जानाय बायदि जाथाय बिथांमोना आरोबाव खालामबावनो नागिरदों नामा, बा बिथांमोननि थुनलायनायावनो आरोबाव सोरजोंबा गावथार जानाय, सोरनिबा हिन्जावनि सिन्दुरा गोमोरनांगोन नामा, सोरनिबा गथ'नि बिफानि जिउआ खहा जागोन नामा, सोरनिबा भारत सिलायनियाव सोरनिबा जिउआ आरोबाव गोमाबावगोन नामा, जोङो बेखौ नोजोर होनाया एसे गाहाम। जेरैहाय दा थांनाय नैबे 2023 सनाव नामाथाय 23 ना 24 सनाव जेरैहाय नैबे जोंनि मधुपुर सिमासेयावनो ओरैजाय जोंहा सा नोलोबारिनि खाथियावहाय जोंहा बर'फोरनि हाजों सिमासे आबरनि हा दङ। बे हाखौबो माने सानैसो मानसिफ्रा मा जाहैबाय बेफोरबायदिनो थाखा लानाय खोमा आन्दासाव
बेलेग मानसिफोरखौ दोनफैनानै माने जायगानि मानसिफोर नङा आरो हमना ला ओरैजाय खोला साइडनि बा गोजान साइडनि मानसि बिथांमोनखौहाय बे आबरफोरनि हायाव बिसोरो माने औवा सौवा लाबोनानै न' बानायनानै बिथांमोनखौ दोनफैदोंमोन होमबा बेयाव माने खेजेङा खालामनो नागिरदोंमोन आरोखि जें जागौमोन बेयावबो मानो होनोबा माने गोजाननि मानसिफ्राथ' बे जेनेबा आबरनि हा ना मा जेबोथ' मिथिया बिथांमोना दोनफैबाय नालाय थाफैबाय खिन्थु माने न'खौ बानायनो नागिरनानै औवा थौवा लाबोदोंमोन बेयावनो माने मालायनि हायाव मा बानायनो नागिरदों होननानै आबरफ्राबो फैबाय हा मालिकआ फैबाय ओरैजाय ओमफ्राय जोंहा बर'फोरनि हा बिगुमा आरो ओरैजाय आबरनि हा सिमासे नालाय हा सिमाजों सिमासेनि मानसिफोरजों ज' जानानै रायलायलायबाय आरो जोंनि माखासे संगठनफ्राबो फैनानै रायलायलायबाय बेयावनो माखासे माने मिथिनाय रायलायनाय मानायाव जोंबो दंमोन आरो थेवब्लाबो बेफोर माने जायफोरा बेवहाय मानसिखौ लाबोग्रा बिथांमोना बेफोरबायदि फिस लानानैनो बिथांमोनखौ दोनफैदोंमोन आरोखि खिन्थु बिथांमोना जाहैबाय जोंनि जायगानि नङा बिथांमोना गोजाननि मानसिखायनो बिसोर मिथिया बे हाया हसागे रिजार्भ ना मालिक दं ना मा दं खिन्थु मिथिया खिन्थु जायफ्रा एथ' बोसोरनि उनावहाय बेवहाय जे बेफोरबायदि हा दङ हा खालि दङ बे हाया जे मालिक गैया बे जे बेफोरबायदि साननायाबो माने बिराद माने जाथावै साननाय आरोखि जायफ्रा दोनफैजाग्रा बिथांमोनाबो साननांगौमोन दानि जुगाव जे बेफोरबायदि जे हा मोनगोन बा अबेबा जे बेफोरबायदि दासिमबो खालि जायगा दङ मालिक गैलायै हा दङ बिथांमोनाबो एसे साननांगौमोन आरोखि ओंखायनो आंनि बुंनाया बे आरो जुदि हसागे गमामायैनो जोंनि नैबे गगामुग मिमां एरियायावबो जुदि बैफोरबायदि हा होगोन होननानै सोरनिफ्रायबा जुदि फैसा बेफोरबायदि जुदि फिस लालायलायनाय जादोंब्ला जायफ्रा हानि फिस हरदों हाखौ मोनगोन होननानै बिथांमोना मोजाङै सोंनानै लानाया गाहाम जाहाथे नोंथांमोनहाबो 2021 सननि बायदि जाथाय जागोन नामा बेखौसो जों साननांगौ लागाया जुदि बिथांमोनहा बे जायगायाव होआलासिनो अबेबा गोजान जायगाखै जायहायनो बेफोरबायदि आबरफोरनि हाखौनो बिथांमोननि आबरफोरनि हायाथ' हमना ला जेनेबा जोंनि आसामनि बिराद गोजानावनो दंफैयो खिथि फोथारा खिन्थु जोंनि नैबे जायगानि मानसिफोरखौबो बिथांमोना बेलेग जायगायाव लांनानै मालायनि हाखौनो बेनो हाया नोंसिना होननानै जुदि दिन्थिनानै जुदि दोनहैलायोब्ला होमबा बे बेसेबां गिख्रंथाव आरो माने बेसेबां साननांगौ लागा आङो जेनेबा भिडिअखौ बानायनाया बेनो आरो जाहाथे नोंथांमोनहाबो एसे गोथौयै सान आरो नोंथांमोनहाबो जायफोरा बेफोरबायदि जुदि फैसा जेनेबा हानि मुङैहाय फैसा कालेक्सन खालामदों फिस हिसाबै आरो बिथांमोनहा जायफ्रा हरदों हाखौ मोननांगौ होननानै हाखौ आंनो नांगौ होननानै नंगौ हाखौल' जेनेबा सोबनोबो नांगौ थेवब्लाबो माने गोथौयै साननानै लागोर दानि जुगाव जे बेफोरबायदि जे हा मोनगोन आरो माबायदि जायगायाव बिथांमोना हा होगोन आरो जायफ्रा माने हानि मुङैहाय जेनेबा हा होगोन होननानै जे नोंथांमोननिफ्राय फिस लांदों बिथांमोना माबायदि मानसि बेखौबो मोजाङै नोंथांमोना गोथौयै बिजिरनानै नाय नङाब्ला उनाव नोंथांमोना खैफोदाव गोलैगोन नङाबा नोङो दानि जुगावहाय मा जाबाय जोङो नैबे गगामुग मिमां जायखिजाया नैबे जोंनि एरियायावनो दिनैसिम माने हाग्रा सिफायजेननायनिफ्राय 70+ बोसोर जाबाय 75 76 इयार्स बोसोर जाबाय हाग्रा सिफायजेननायनिफ्राय अब्ला नोंथांमोना नायदो इमान 8 बोसोर जानायनि उनावहाय दासिमहालागै बे जोंनि एरियायावहाय हा खालि थाबावगोन ना नंना नङा जों माने साननानैनो रोखा मोनखायो आरो जुदि नोंथांमोनहा नोजोर बोगोन ना बोआखै जोंनि नैबे राजकरनिफ्राय दासिमबो ओरैजायहाय साहा जेसेबांखिनि हा दं बिसोर रिजार्भ हा जे बे जोंनि रिजार्भ बे राजकरनिफ्राय ओरै हाजोसिम मानसियानो गोजा होमबाना बेयाव बोरै जे माने हा खालि थालायखो नोङो हाजोआवनो स्वयं मालिक दङ गाव गावबागाव माने बाउन्डारि बारि खालामजोबनानै दोनबाय होमबाथ' नों नैबे बयामावलाय आरो बबाव हा खालि थाबावनो नंना नङा बे जाथाया माने बिराद गिदिर जाथाय आरोखि ओंखायनो जायखि जाया जोंनावबो जुदि बेफोरबायदि जुदि सरासनस्रा जुदि बेफोरबायदि सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा माबा मोनसे केसा सानायाव बा सोरनिबा फान्दायनायाव नोंथांमोनहाबो जुदि बैफोरबायदि लेभेलाव जुदि भुगिनानै दङब्ला नोंथांमोना बिनिफ्राय गोजानाव था नङाबा गाव गावनि जिउनि खैफोदखौ बा गाव गावनो खिथु माने होसोनानै बा खैफोदाव खारफागासिनो आरोखि जोङो थांनाय 2021 सननि जाथायखौनो नुबानो नोंथांमोना मिथियो जाय जायगायाव दासिमबो दंफां फांसेबो गैया जेरै माने दङ हाया हाग्राबो गैया जेबो गैया ओरैनो मोसौ गुमलाबायग्रा फोथार बायदिसो जाना दङ ना जोंनि आसाम गभर्नमेन्टआनो लानो हादों ना सोरबा आबरफ्राबो लानो हायाखै खिन्थु बे हाया दासिमबो सोरनि मार नोंबो मिथिया आंबो मिथिया खिन्थु बे हाया एक्सुवेलि जुदि जोंनि आसामनि फरेस्टनि माबायाव दंमारोमोनब्ला हसाय बे इमान खाथि खालायावनो जुदि गासैखौबो फरेस्टफ्रा दंफां गायबाय बागान बानायबाय होमबा बे दाङाबाजि जानाय हाखौलाय मानसि गावथारलायनाय हाखौलाय माने दिनैसिम जेबो खालामनो हायाखै ना फेन्सियानो सोंखो ना दंफाङानो गायखो होमबाथ' जोंहा बेयाव साननांगौ लागाया बिराद दं आरोखि ओंखायनो जुदि हसायै जुदि बेफोर जुदि खोथाफ्रा जुदि गमामायैनो जुदि जामारदोंब्ला नोंथांमोना एसे साननायलायदो
जुदि मा जागोन आरो मा फैगोन बेखौ रावबो बुंनो हाया। ओंखायनो आंनि भिडिअ बानायनाया बे आरो जुदि खोथाया जुदि सैथोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे नोंबो जुदि मिथियाखैब्ला, जाहाथे सोरबायाबो जुदि मिथियाखैब्ला, जुदि गमामायैनो जुदि नंमारगौब्ला आरो बे बोरै जाथावखो आरो बोरै जाथावनाङा नङा होमबा, जुदि नोंथांमोनाबो जुदि बिनि खोथाखौ जुदि मिथियोब्ला, जुदि हा होगोन होनना जुदि कालेक्सन खालामलायमारदोंब्ला नोंथांमोना निस्सय माने कमेन्ट बक्सआव लिरना हरदो, अब्ला जों मिथिगोन हसाके बेयो खोथाया नंमारगौ आरो जोंनावबो बे सिरि सिरि जाबाय दं आरो लासैनो मोनसे समावहाय आरोबाव माने दाङाबाजि जानायनि चान्सआव फैबाय दं, बा सोरनिबा आखायाव सोरनिबा जिउआ गोमानायनि लामायाव फैबाय दं होननानै जों साननो हायो आरोखि। ओंखायनो आं भिडिअखौ नोंथांमोननो बानायनानै आङो भिडिअखौ लाना फैनाया बेनो उद्देश्यआ। सोरबाफ्रा माने गुदुं गुसु मिथिया हसियानो बेफोरबायदि हा मोनगोन होननानै सोरनिबा थुनलायनायाव सोरनिबा फाव फान्दाय जानाङा। दानि जुगाव हाखौ ओरैनो बेफोरबायदि मोनलाबाया, सेलाबायनानै मोनला। इमान बोसोर जाबाय मानसिया जों बेयाव रायजो जानाया, जोंबो मिथियो, जोंबो बेयावनो थानाय हिसाबै बे जोंनि खाथि खाला बेयावहाय ओरैनो हा गैला, गासिबो मालाय गाव गावबागाव मालिक दंखाजोबसै। हाजोसिम थांबाय मानसिफोरा, हाजोआवबो दंहैयो गाव गावबागाव मालिक। होमबा नोङो बे जोंनि आसामाव बबाव हा खालि मोनबावो, नंगौना नङा रायजोफोर? ओंखायनो आंनि भिडिअ बानायनाया बेनो, सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे सोरबा मिथियाबो मिथिनायनि, आरो जायफ्रा बेफोरबायदियाव फिस हरलायलायदोंमोन बिथांमोना मोजाङै, जायफ्रा फिस लांदोंमोन बिथांमोनजोंहाय मोजाङै रायलायलायनानै जाहाथे बैफोरनि सायाव माबा मोनसे सलुसन खालामलायनानै गाव गावनो सलुसनखौ खालामनानै लानांसिगोन, नङाबा नोंथांमोनहाबो खैफोदाव गोग्लैनो हागौ। ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव बानायला, बेखिनियावनो आङो भिडिअखौ बानायनानै दोनथ'बाय। नोंथांमोनहा भिडिअनि सायाव मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय।